दानिया लावदुमा बिराद रायोसै मानोथाय आं मिथिया आंखौ नायनो बायोसै खोमा मिथिया मानोबा बिराद रायो मानो रायो आंखौ नायनो बायोसै नामा नों दानिया गेम्स दिमारि सोरबा रायजानो जागोन जों बुनाया बारनानैसो सोरबा रायजानो जागोन जों बुनाया बारनानैसो जोबावगोन मा होनो गाइस अरो इन्ट्रोखौनो होआखै हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो सिटि सेन्टारावहाय जोङो थांनायनि थाखाय नोंथांमोना नुखायो ओमफ्राय बेयावहाय आंनि लोगो सासेया जोंखौ बुंदो आरोना मामाग'ट' ना मा आंनि प्रनाउन्सआ मिस्टेक जानो हागौ मामाग'ट' रेस्टुरेन्टआवहाय जोङो थांगोन दिनैहाय चाइनिज रेस्टुरेन्ट आरोना ओमफ्राय बेयावहाय नायनोसै मा मा जायो मा मा गोथाव बुस्थु मोनो मागुर नाजों दालि जानांगौ माजो मागुर नादो दालि मागुर मिस अके आहा जागोनहाय दिनै स' नोंथांमोनजों शेयार खालामखागोन आङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आयो पार्किं जोङो बैयाव भिआइपि पार्किंआवसो दोनोमोन ओमफ्राय गैया दोनै नायनाय आयो ओरैबायसा गारिनै सायावबो थिखांलायना दोनजोबदो माने ईदनि बहुत मानसि जादों आरोना लावदुमाथ' रागा जोंजोब्बाय थिखिनियावसो दोङोनो रागाया बोरैबा नुयोलै रागा जोंबा अमृतपुरि थांबादां नै फुल गोजा गारियानो फुल नायलाय बे मानि चिकान होनो गारिखौ बिसोर माबोरै बोख्लायगोन ओमफ्राय दा मिथिया गाहायनिया थांगवाबा ओमफ्राय गोजौनिया थांगोनबा मानि बोखारगोन होनबा साबिखौ लाखियोब्रा इसोर ए नंगौ सेसलाय 2 घन्टायावनो थांबाय मामाग'ट' जानो थांनाया स' दायो जोङो 3rd फ्ल'रावहाय मोनफैबाय नै 3rd फ्ल'रावहाय मोनफैबाय जोङो स' नै दायो जोङो मामाग'ट' रेस्टुरेन्टआवहाय हाबबाय आरोना बिराद रिभिउफोरखौ मोजां मोनदोंमोन आङो लोगोफ्रा खिथादोंमोन बिराद टेस्टि जायो होननानै बेवहाय बेखायनो आं फैबाय फार्स्ट टाइम आरोना आं बेवहाय भिजिट खालामनाया स' फार्स्ट टाइमबाबो आं आंजों लोगोसे नोंथांमोनजोंबो आं आंनि एक्सपिरियेन्सखौहाय शेयार खालामनो होननानै सानबाय ओमफ्राय इन्टेरियरा नै जा मोजांखा ओमफ्राय जोङो मेनुआवहाय नायबाय मेनुआवथ' एकदमबारे माने थाइ चाइनिस गोजा आरोना लिरनायफोरा माने इंलिसावनो लिरनाय माने डिसफोरनि नामा आरोना आइटेमफोरा स' नायनोसै जोङो माखौ लानाय जायो बुंबाय आरोना स्पेशल बेयावहाय माने स्पेशल आइटेमा मम'नि बा चिकेन नुडल्सनि बा पर्कआवहाय मा दङ बेखौनो लाबोदो होननानै बुंबाय आरोना आङो अर्डारखौ होनानै लाबाय दायो मोनफैनो एसे टाइम नांगोन आरोना मोनफैबा जानोसै स' गाइस नै मोनफैबाय जोंना स्पेशल आइटेम मम'आ आरोना बे मामाग'ट' रेस्टुरेन्टआवहाय धाबायावहाय गोथावसिननो बेनो स्पेशलसिननो मिथिला आङो माबोरैहाय जागोन नायनोसै नोंथांमोननोबो आङो खिथागोन माबोरैहाय टेस्टआ स' दायो जोङो आनबक्सिं खालामनोसै आयु जि किउटखा नायलाय मम'आ आरो आं मम'खौ मोदोमखौ रोजाखौ गोथाव मोनखाया आरोना बेबायदि गोबा मोदोमखौ माने सिंनि बेदरखौ नुहुरलायनाय आरोना ओमफ्राय नै बेयो जाहैबाय पर्कनि आइटेम स्पेशल आइटेमनो आरोना टेस्टिसिन ओमफ्राय फारसेथिंहाय आरो जोंहा फैबावनांगौ दङ सुचि आरो लोगोसे मामोनथाय फ्राय चिकेन नुडल्समोन नामाथाय
गाइस आंथ' मम' लाबार नालाय ओमफ्राय मम' लाबारबाबो आं जानला मानला मम'खौ जानो मोजां मोना आरोना नै बेफोरबायदि गोबा जानांगौ जिहेथु मैदाना आटाजों बानाय बे सानि मोदोमा बेखौ माने सिंनि मैगं दोननायफोरखौ नै बेफोरबायदि नुजालायनाय जानांगौ आरोना नङाबा गोथाव जाया ओमफ्राय ओरैनोथ' जेनेबा मानसिफोरा जानला मानला मम' बानायनानै फानो खिन्थु बेफोर गोथाव जाया आरोना गोबाबा जानांगौ माने आंनि चइसखौ होनदो आरोना शिलंआवबो मोनो ओरैबायदि टेस्टि ओमफ्राय आरो बे सिटि सेन्टारनिया टेस्टिथार आरोना माने अनेस्ट रिभिउ होनांगौ नालाय बेखायनो आङो जाग्रोनानैहाय नोंथांमोननो रिभिउखौहाय खिथानोसै आरोना ओरैबायदि टेस्टि गाइस ओरैबायदि टेस्टि मा होनो आङो बिराद टेस्टि माने ओमफ्राय आरो आं हाल्लाले न'आव फैबा बिदिनो गाइस मिथिबायना भिडिअ भइस अभार होबाबो बिराद दिगदार इथिं टुक्लु दावराव इथिं बिमाया दावराव बिबाजैया दावराव माने गासैबो बिराद गोथावमोन खिन्थु गाइस नोंथांमोना मामाग'ट' सिटि सेन्टारनि 3rd फ्ल'रावहाय थां मामाग'ट' रेस्टुरेन्टआवहाय ओरैबायदि टेस्टि माने नोंथांमोना जुदि टेस्टि मोनाबा आंनि खोमाखौनो हास'ना होगोन आं ओमफ्राय लायनो सोरबा टेस्टि मोनाला जेनबायनांगौ आरो दा ओमफ्राय दा आंनि खोमाखौ हास'बायदों आङो खिन्थु बिराद गोथाव थगायनो मोना दे खिन्थु ओमफ्राय नै जाहा दायो रेइनब' सुचि मोनफैबाय स' ट्राइ खालामसै आङो बेयो आङो सिगां करिसावबो जाखांबाय आरोना करियान रेस्टुरेन्टआवहाय सुचिखौहाय बेबो बिराद गोथावमोन खिन्थु बेखौहाय टेस्ट खालामनायनोसै आरोना लावदुमा होदो जानाया मेसि गोथाव आं सानसेयावनो नोदो जाबाय बेयाव जाबाय थानांगौबा आं लाबाय थानानै जानोसै दे जाजोब्बाय जोङो गाइस मम'खौबो अमा बेदरखौबो ओमफ्राय दायो जोङो सुचिखौ जागोन आरोना स' गाइस दायो आङो रेइनब' सुचिखौ जानो थाखाय चपस्टिक्सखौहाय दिहुननानै लानोसै आरोना जानो रोङा आङो बेबायदि गन्दो माहा जानो रोङो देलाय जों माने चपस्टिकखौनो इउसखौनो खालामनाय जायाना बेनि थाखायनो रोङा आरोना होमबाबो जानाय नायनोसै एसे स्टाइल नुनायनि होनदो ओरैबायदि जाबाय आं माने जाजोबनो हायासै खिन्थु नोंथांमोननो टेस्टखौ खिथानो थाखाय जाबाय आरोना दायो जों थांनोसै नोंनो जाजोब्बाय सब बायनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय जानानैनो बन्द' जाजोब्बाय मा खालामबावगोन डेली वेज ये तो अपना प्रोफेशनल टाइम है अरे तो डेली वेज अपने ना मैं भी खाऊंगा
Video aku nanti guys. Oh iya, ada kayak aku nggak jangan mau beli lo. Thank you. Nggak jangan mau beli lo. Thank you. गाइस खोनाबायना आपनो गाननाय हे खुलिलु आरो होनना बुंलायलायदो माने आं बायबाय थायो नालाय ओंखायनो आंखौ अनो आरो गेमस्रि दैमारिखौ गासिबो अनखायो अननायालाय माखासेयाल'सो नायनो बायो माने स' गाइस नै गाहायावहाय फैबाय बिराद दाबो गारिफोर बिराद बुरजा दङ नै 10ता जाबाय जों दायो अब्लाबो गारियानो जोबनो थाङा नै पार्किंआनो फुल मुभि सुभि नायनो फैदों नामाथाय मानसिफ्रा उदैयानो बेसेबा गिदिर जाजोब्बायलै सर जानानै मोनफैबाय गाइस स' गाइस मोनफैबाय नै रुमावहाय ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो दिन्थिनो आं सेन्देल गानलांनाया दाख्लै आं नोंथांमोननो दिन्थिनाया बेखौनो गानलांदोंमोन आरोना ओमफ्राय जि गाज्रि जाजानो गिदों आं बेखायनो थाब खेवनानैहाय मोजाङै फुगारनानै सोनानै दोनफिनगोन आरोना नै बेयावसो दोनबाय आं जागा गैयिनि ओमफ्राय नायलाय गाइस आयौ मासे मोजां नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै नायनाय आयै सना दुर्बि लोखि बिन्दो जि अनो आङो नै हिलाबो ओमफ्राय नै सि आराम Yaka saka na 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 Noi, dayo ang Johnson's baby doon karena share na. Lihat senang kayak lihat senang kayak bawa begini sih nggak bugar kan share naram, hei. गाइस आं बेबायदिनो आंनि हिल्सफोरखौहाय बिराद अनो आरोना ओमफ्राय नै दाख्लै बायनाय हिल्सआ नोंथांमोना भिडिअखौ नायाखैबा फुल भिडिअखौ होनाय दंखायो नायबानो जाबाय आंनि चेनेलावनो आरोना गेमस्रि दैमारियावहाय ओमफ्राय गाइस मा होनो आरोलाय आं आंनि हिल्सफोरखौ बिराद गोसोथोयो बिराद मोजां मोनो सोरबा जुदि आंनि हिल्सखौ माबा मोनसे खालामनांगौबाथाय थांनानैबाबो देगारदो सुनानैबाबो बुथारनानैबाबो गुलि गावना पिस्तलदो ओंखायनो रावबो जेबो खालामनाङा आंनि बुस्थुफोरखौ मिथिबायना आंनि मेकआपनि आंनि ड्रेस आंनि सेन्डेल हिल आं बिराद मोजां मोनो सोरबा जुदि माबा मोनसे खालामनांगौबाथाय पिस्तलदो दिछाव होननानै गुलि गाव so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye